नै बिथांखौ सिनाय मोन्दोंना? बिथाङा निजोरानिफ्राय फैदों, बन फानफैदों। नोंथांमोना बायना लाखिनो हागोन। बेसेना बेसेबां लागोन सों, बयबो सोंनो हानायनि मोन्थाय दङ। निजिरा सेन्टार बिनिफ्राय फैदों, दुखु खस्थ' सहायनानै। नोंथांमोना बाया नामा? बेसेना बेसेबां बेखौ सोंनो हासिगौ। बहानिफ्राय फैदों? बादा गैया, जाय गोसो बेनो माने बे खेलखौ गेलेनो हागोन एबा बादायनो हागोन। नुबाय बियो सोनाबहानि मेगनजों नुबाय बियो मिस्टेक जाबाय मिस्टेक जाबायलै मिउजिक दिन्थिफुंनायथिं थांनो थाखाय खावलायनाय थादों, मानोना जोंहा मानगोनां खोलानोरा गामिनि रायजो राजा आर'नाइया जाया बेखौ जों जागायनो आखायाव लादों। दा बेवहा जोंहा सायख'गिरि नांगौ जानानै फैनायलाय जों बिथांमोनखौ खावलायगोन। दा बिथांमोना जों खावलायनाय बायदियै बिथांमोना जागोन बिथाङानो जाहैबाय सुदेमसा दैमारि आरो जोंहा बेवहा जोंहा बेदरारिनि मुं फारियै थिना दोननाय दङ, बेखौ बाथिलाङो एबा जोथोबलाङो होननानै खावलायनाय थादों। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बिथांमोननो बान्था लांनो हागोन। बयबो नायनो हागोन। मिस्टार करेन दैमारिनि दैदेननायाव जोंनि गेजेराव मिउजिक शो दिन्थिदों। नोंथांमोना बयबो नायनो हागोन। नायनानै गोजोननाय लानो हागोन। बेलेग जाबाय।